गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो भिडिअखौ नायलांबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन। बेलागुर बोथोर समाव गोदान बोसोरनि बेलागुर जेरैबायदि बै समनिफ्रायनो बोराय बुरि आबौ आबौमोननि दिननिफ्रायनो बेलागुरखौ फालिबोदों, थिग आं दिनै नैबे बेलागुरनि जायगायाव थानानै आं फंनैसो भिडिअ खालामनो नागिरदों। मानो होनोब्ला आसामिस मिडियायाव जेरैबायदि बेलागुर हुंनायनिफ्राय फरेस्ट बर'खौ जेरैबायदि बाख्नायहरदों, फरेस्ट बर'खौ मानो थाखाय गोदान बोसोराव फैयाखै होननानै बुंदों, गावसिनि आसामिस मिडियाफ्रा जेरैबायदि बुंदों, बेबायदि खोथाफोरखौ आं दिनै गेदेरमा रायजो राजाफोरखौ आसा खालामो। गोदान बोसोरनि बेलागुर आरो गोदान बोसोरनि जेरैबायदि दमासि, बे बोथोरखौ दिनै मोनानिफ्राय जेरैबायदि बर'फ्रा बै आबौ आबैमोननि दिननिफ्रायनो बर'फ्रा फालिबोदों। थिग आं दिनै नैबे बेलागुरनि जायगानिफ्राय आं दिनै भिडिअ खालामदों, जाहाथे आंखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोना। दिनैनि बे समाव आं खावलायहरो, जों नुबाय थादों आसामिस मिडियाफ्राव जेरैबायदि गावसिनि आसामिस मिडियाफ्रा बेलागुरनि माखासे पिक्सार होयै फरेस्ट बर'नि सायाव माखासे खोथा बुंहरदों। जोंनि बर' हारिनि NLFBनि बिथांमोनखौ दिनैसिमबो सिक्स फायारनि क'क्राझार हालामाव दोनदों। बिनि सायाव दिनै प्रमद बर'आ फंसेबो राव बुंनो हायाखै। फंसेबो बिथांमोननि सावरायनायखौ थाबैनो सावरायनांगौ होननानै दिनैसिमबो फंसेबो राव बुंनो हायाखै। नाथाय जों नुदों आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि फरेस्ट बर'खौसो बादा हरदों, फरेस्ट बर'खौसो जेरैबायदि बे बोराय समाव फैनानै जेबो लाब गैला। नाथाय बे सासे हेमन्त बिश्व शर्मा सारा आसामनि सासे दैदेनगिरि जानानै बेबायदि खोथा बुंनाङामोन। बिथाङा गावनि माखासे पावारखौ लानानै बिथाङा बुंहरदोंसो। नाथाय बिथांनि खामानि मावनांगौ ओरैबायदि जानांगौमोन दे, बिथाङा फैबा फैयाबा था। बिथांनि सायाव हाजासे अपारेसन होनांगौमोन, हाजासे फरेस्ट बर'नि आलफाफोरखौ नागिरनांगौमोन। दिनैनि समाव जों फंसेबो फरेस्ट बर'नि सायाव माखासे बिर'धि खोथाबो जों बुंनाय नुवाखै। लोगोसे आं खावलायो, दिनैनि समाव जेब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव जिखुनु जाया बर'फोरनि माखासे जेंनानि सायाव, बर'फोरनि माखासे मोननो गोनां सरखारनि सायाव जेरैबायदि खुद्रियो, थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ जेरैबायदि सानसुमा खुंगुर सारा दिल्लीयाव गावनि बिखा गेजेराव माखासे आलायनानै बर'फोरनि न' बां सावजानाय, बर'फोरनि न' बां होखारजानाय, सरखारजों इनाय खामानि मावजानाय बेबायदि माखासे पिक्सारखौ गावनि मोदोमाव आलायनानै जेरैबायदि दिल्लीयाव धरना होनो हानाय सासे बर' हारिनि सासेल' नायल' जाल' जोंहा सानसुमा खुंगुर सार दंमोन। बेबायदि समाव दिनैनि समाव सानसुमा खुंगुरखौ जों खोनानो मोननाय बायदिब्ला सोरबा सासे एसपिआ बिथांखौ जेरैबायदि फंसेबो बर' हारिनि माखासे खोथाफोरखौ बुंनो मोना, बुंनांगौब्ला बिथांखौबो दावराव देख्रेबमोन बायदि खालायगोन होननानै बिथांनि सायाव माखासे वार्निं हरदों होननानै जों खोनानो मोन्दों। बेबायदि सासे सानसुमा खुंगुर सारा गावनि आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय, बर'फोरनि न' बां सावजानाय, बर'फोरनि अननाय खालायजानाय पिक्सारफोरखौ गोदोनायाव आलायनानै दिल्लीनि लांगोनायाव सरखारनि सायाव माखासे बर'फोरनि गांनाय उखैनायखौ हसिख्रावनो हादोंमोन। बेबायदि सासे बर' लिडारखौ दिनैनि समाव जेरैबायदि जों नुदों, बिटिआर सरखारनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै बर'फोरनि माखासे मोननो गोनां माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला दिनै माखासे थाला मारिनाय, जेरैबायदि खोनानो मोननाय बायदिब्ला सानसुमा खुंगुर सारखौ जेरैबायदि सासे एसपिआ बन्द' खालायदों। जुदि बर'फोरनि माखासे खोथा बुङोब्ला बिथांखौबो दावराव देख्रेब सारमोन बायदि, जेरैबायदि बिक्रम सारमोन बायदि बेबायदि माखासे जोबथेसालियाव सोगोन होननानै बेबायदि माखासे जों खोनानो मोन्दों। जुदि नंगौब्ला बर' हारिनि गेजेराव सासे एसपिआ बर'फोरनि माखासे मोननो गोनां, बर'फोरनि माखासे जिउ जारिमिनखौ जुदि सासे एसपिआनो होबथानो हायोब्ला, बर'फोरनि माखासे उननि सोलिबाय थानांगौबा बर'फोरनि बेसेबांबा सम रायजो जानांगौ समाव बर'फ्रा मा जालांगोन? जों दिनै बेखौ लाजिथावना बाथ्रा, सासे एसपिआ जुदि बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ जुदि नोंसोर बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बर'फोरनि आन्दालन खालायोब्ला नोंथांमोनखौ जुदि जों जेलाव हर सान नोंथांमोनखौ जों माखासे पानिशमेन्ट होगोन, बेबायदि माखासे जुदि खुगायाव जुदि थाला मारिनानै दोनोब्ला बर'फोरनि मोननो गोनांफ्रा मा जागोन? आरो बर'फोरनि माखासे बिर जोहोलावफोरनि सायाव जोबथेसालिनि उदां जानांगौ आरो बर' हारिनि केसनि सायाव माखासे बेबायदिया उननि समाव मा जालांगोन? नाथाय जों खोनानो मोननाय बायदिब्ला साननैसो सिगां जेब्ला दिल्लीयाव सागानगिरिफ्रा थांदों, बे समाव जों मोजां माखासे खोथाखौ जों खोनानो मोन्दों। जुदि नंगौब्ला मोजांनि खोथा, सानसुमा खुंगुर सारखौ सासे एसपिआ जों खोनानो मोननायाव जेरैबायदि खुगायाव थाला मारिनानै दोननाय बायदि जों खोनानो मोनबाय। उननि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव सोर बर'फोरनि माखासे खैफोदाव माथो होग्रा आरो थाबावगोन? बिनि थाखायनो आं खावलायो बर' रायजो राजाफोरखौ, बेबायदि जोंनि माखासे बर' लिडारफोरखौ जुदि नंबाबो नङाबाबो माखासे केसाव जाबसिननानै सोरबा एसपिआ जुदि
सोरबा दैदेनगिरिखौ जुदि सिगिनानै दोननो हायोब्ला सोरबा दिनै बर'नि गेजेरावनो जुदि सोरबा एसपिफोरजों जुदि लोब्बा जायोब्ला नाथाय प्रमद बर'आ बुंदोंमोन सोरबा एसपिया जुदि सोरबा बर' सेंग्राफोरखौ जुदि नंखाय दायाव हमोब्ला गावोब्ला जों लोगो लोगो ट्रेन्सफार होनो हागोन। दिनैनि समाव सासे सानसुमा खुंगुरखौ जुदि सासे एसपिया जुदि थाला मारिनानै जुदि खुगायाव दोननो हायोब्ला मारिनानै जुदि दोननो हायोबा बिनिफ्राय देरसिन मा दंबावो। बिनि थाखायनो आं खावलायो जोंथ' दिनै नुदों आसामिस मिडियाफ्राव हेमन्त बिश्व शर्मा सारा फरेस्ट बरुवाखौ दिनै फैनोसो बादा होदों। बिथांखौ जेरैबायदि नों बोराय समाव फैनानै मा लाब बिथाङा आलफाखौसो आरो हाग्राबारियाव म्यानमाराव चाइनायाव थानो थाखाय बे थुलुंगा होनाय बायदि जों नुदों। बिनि सायाव दिनै सोर एसपिया केसखौ जाबसिनगोन। सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा जुदि NLF बिनि सायाव जुदि थाबैनो सावरायनांगौ होनना बुङोबा गाबोननो बर' दैदेनगिरिफ्रा जेल जागोन। बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ बे दमासि समाव बे बेलागुरनि जायगानिफ्राय आं फंनैसो खोथा बुंनो गोनां जाबाय। बेखौनो आं खावलायो जेरैबायदि फरेस्ट बरुवाखौ जुदि बेलागुरनि पिक्सार होयै जुदि आसामिस मिडियाफ्रा जुदि फरेस्ट बरुवाखौ बाख्नायोब्ला जोंबो बर' हारिनि बर' दैदेनगिरिखौ जों बाख्नायनांगोन। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बरुवा जेरैबायदि सोरबा दैदेनगिरिफोरखौ जुदि मोजां गाज्रि दमासिनि समाव मोजां गाज्रि बे गोदान बोसोराव सोरबा दैदेनगिरिफोरखौ दिनै जोबथेसालियाव हरदों बेबायदिखौ मानो थाखाय फंसेबो राव होनो हायाखै। आरो लोगोसे आं बुङो जोबथारनायाव NLF बिनि थाखाय दिनै प्रमद बरुवा फंसेबो थाबैनो सावरायनांगौ होननानै दिनै फंसे बुंनो हायाखै। नाथाय दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारा मानो थाखाय दिनै बेहा सोरनिफ्राय पावार लानानै फरेस्ट बरुवाखौ फैनो बादा होखो। बे बोराय समाव फैनानै जेबो लाब गैला आरो बेबायदि माखासे खोथाफोरखौ बे बुंनाय मानि माखासे बे आलफाखौ फैनायनि माखासे होबथानायसो। बिनि थाखायनो बे हेमन्त बिश्व शर्मा सारखौ सोर एसपिया केस होनानै दिनै जोबथेसालियाव हरगोन। नाथाय बर'नि दैदेनगिरिफ्रा खलमजों दावहा नाङोब्ला दिनै मानो थाखाय दिनै माखासे हाथियार जाबसिननानै नंखाय दायाव दिनै जोबथेसालियाव हरनो गोनां जायो। बिनि थाखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आङो बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। आंबो दिनै बे बेलागुरनि जायगायाव थानानैनो बर' दैदेनगिरिफोरनि माखासे सान्थिखौ जोंबो लुगैयो आरो साननैसोनि सिगां दिल्लीयाव थांनानै माखासे एक्स NDPफोरनि दैदेनगिरि माखासे गुबुन बिटिआरनि सागानगिरिफ्रा थांनानै सावरायबोनायाव मोजांनि खोथा होननानै जों खोनानो मोन्दों। बिनि थाखायनो आं प्रमद बर'खौ खावलायो जिखुनु जाया समाव माखासे नंबाबो नङाबाबो खलमजों दावहा नांनायाव जिखुनु जाया समाव सोरबा दैदेनगिरिफोरखौ जुदि सोमखारियोबा दैदेनगिरिफोरखौ जिखुनु जाया समाव सोरबा मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो रायनो गोनां जाखायो। बिनि थाखायनो प्रमद बर'खौ आं हजम खालायनानै दिनै रायजो राजाफोरनि माखासे खुद्रिनायखौ प्रमद बर'आ हजम खालायनो हानांगोन। आं खावलायो प्रमद बर'खौ जेरै नों बुंदोंमोन सोरबा बर' दैदेनगिरियानो जा सोरबा रायजो राजानो जा जिखुनु जाया समाव जुदि नंखायफ्ला माखासे जुदि एसपिफ्रा जुदि सोरखौबा दाय खालायनानै सोरखौबा इनकाउन्टार खालायोबा जेरैबायदि बे बिटिआर एकर्डनि पावार खुंथायखौ लानानै नों एसपिफोरखौ नों ट्रेन्सफार हरनो हायो होननानै बुंदोंमोन। बेबायदिखौ नोङो प्रमान होनांगौ बेखौसो आं खावलायो।